आसाम आयेन आफादनि बिसायख'थिया गेजेराव साननैसोल' दंसै आरो मोनफ्रोम राजखान्थि दोलोफोरानो गोख्रों बिसायख'थि फोसावदिं खालामदों। गहपुराव साब्रै बिजाथिफोरनि गेजेराव बिसायख'थि दावहा आरो गहपुराव कंग्रेसनि बिजाथि उत्पल बरा, कंग्रेसनि बिजाथि शंकरज्योति कुटुम आरो इउपिपिएलनि बिजाथि नित्यानन्द बसुमतारी आरो उदां बिजाथि हेमन्त बिजय महन्तनि गेजेराव बिसायख'थिनि दावहा। दासान्दि साफ्रोम बिजाथिफोरानो गावबा गावनि सोलोजों फोसावदिं सालायदों। गहपुराव पन्चायत खोलोबाव बिसायख'थि फोसावदिं जथुम खुंफुङो आरो जथुम खुंनानै भटार रायजोफोरनि सेराव भट बिनो फैदों बिजेपि बिजाथि उत्पल बराया। गहपुरनि बर'बां सुबुं थानाय ओनसोल आलुपारा गामि पन्चायतनि दैमालु गेलेग्रा फोथाराव फोसावदिं सालायो उत्पल बराया। उत्पल बरानि जानानै बिसायख'थि फोसावदिं सालायो बिटिसिनि धनस्री बियाबनि मावफुं सोद्रोमा फ्रेस मुसाहारिया। साफ्रोमबो गहपुर रायजो राजा आरो भटार्सफोरखौ आं खावलायगोन जे गहपुर समस्तिनि दिनै एनडिएनि बिजाथि बा बिजेपिनि मानगोनां उत्पल बरा बिथांखौ साफ्रोमबो जोंनि भटार्सफोरखौ जाहाथे भट होनो आं खावलायगोन। मानोना बिथांखौ देरहाहोनांगोन आरो जों अलरेडि एनडिए हिसाबै जोंनि बिपिएफ दलाबो जितु एलायन्स दङ, बे हिसाबै जोङो बिटिसिनि आउटसाइडआव थानाय जेसेबांनिखि समस्ति दङ बे बिजेपिनि बिजाथिफोरखौ जोङो देरहानो थाखाय अलरेडि जोंनिफ्राय मोनसे फोसावदिं मेल जों अलरेडि फोसावदिं फैदों। ओंखायनो दिनै बे गहपुराव फैनानै जोङो उत्पल बरा बिथांखौ देरहाहोनायनि थांखियाव दिनै जों साफ्रोमबो जोंनि बिपिएफनि गासै मावथि दैदेनगिरि आरो गहपुरनि रायजो राजाखौ खावलायनो फैदों। आरो इउपिपिएलआथ' बिथांमोना इमसनजों राजनिति खालायदों। बिथांमोना देरहानो हाया बयबो मिथिखागौ। जाय दिनै बिजाथि बे बिजाथियाबो गावबो मिथिगौ जे बिथाङा देरहानो हाया। नंखायनो दिनै बिथांमोननि जिथु राजनिति खालायनो ओंखारनाय बेहायनो बेरखांदों जे बिथांमोना जे देरहानो हायाब्लाबो जे बिथांमोननि राजनितिया बेसेबां गोबाव लास्टिं जागोन जोंहा बेहायनो जों हमनो हायो। मानोना दिनै बिथांमोना गुबुन गुबुन जायगायावबो दिनै बिजाथि होदों, खिन्थु बिथांमोना देरहानो हाया। आरो गहपुराव बिथांमोननि जे इउपिपिएल पार्टिनि जाय बिजाथि बिथाङा देरहानो हाया। नंखायनो रायजो राजाफोरा बिनि सायाव मोजां सिन्था खालायनानै जाहाथे मानगोनां जोंनि उत्पल बरा बिथांनो जाहाथे भट होयो आरो बिजेपिनि सोमोलाव भट होगोन आंखौ खावलायदों। आरो दा बेखौ